माखासे पलिटिशियान जायफोरा गतै सरकारखौ गासै सरकारखौ नेतृत्व होनो बेबायदि दैदेनगिरि भारत सरकारनि दैदेनगिरि लोगोसे भारत सरकारनि ब्युरोक्रेट अफिसियेल बिथांमोना बुंबाय थादों जे भारत सरकारा बर'फोरनि जेंनाखौ थाबैनो बोस्रांसिगोन आरो बे बिसोरजों दिनैनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा लोगोसे बिथांमोना बेखौ बुंदों जिहेतु भारत सरकारा बर'नि जेंनाखौ बोस्रांनो होननानै थि खालामबाय बेनिखायनो नोंथांमोना सिरियासलि सावरायनायाव बाहागो लानांसिगोन बेजों लोगोसे बर'नि जेसेबां गौथुमफोर दं बर'नि जेसेबां गोरों गोरा मेलेमजिबिफोर दं बिथांमोनाबो सिरियासलि खोथाखौ सिन्था खालामनानै खौसे जानानै बे जेंनाखौ बोस्रांनो थाखाय दावगाबोदों मोननै बाथ्रा मोनसे जाबाय सरकारा जेंनाखौ बोस्रांनो थाखाय थि खालामबाय आरो